फैनायाखौ मा मैथो नुयो बेयावहाय नुयोना जिर' फैनाय सिरा जिर' जाग्राफोर जायामोन है बाबाय खाम जानो थाखाय देग्लायहाय बारा जागोन नामाथाय जेरावबो थाइजौ बिबार दङ माथो अखाफ्रा माबा जागोन एसे साथाम फैजेनबाय कमेन्ट हरदो दे बागिफोर सोर फैजेनदों दसे लाइभ होनायबाय आरोना नै जों ब्रादारजों आंजों दङलै एसे साहा लोंगासिनो नै साहा दखानावसो लोंसिबाय कमेन्ट खालामदो मोनसे भिडिअ खेबदोंमोन 10 जन फैबाय कमेन्ट खालामदो दे लोगोफोर बै रैयाखौबो होनो दाबाव बेखौ मोजां दाबो मोनोब्ला आरो सासेल' ओरै होदों आरोना जिखिया लाइमाव जयेन जाफैबाय स' थेंकिउ साहा लोंनाय जादों नै खाथियावला नोंथांमोनाबो मोनलोङोमोन दा गोजानखाय मोनलोङाखिसै 28 जन फैबाय दे कमेन्ट खालामदो दे दाबनो लोगोफोर साहाया मोजांथारलै आइलेण्डना दिपक बसुमतारी होनदों गुड आफ्टारनुन आदामोन अके ब्रादार है गोदि गिदा लोंजोबखानोसैलै फेथें जोबदो गोथावमोन आरोना साहाया बरिया गोथाव मानिसो दाना आइलेण्डनि साना कमेन्ट खालामदो दे आइलेण्डनि साहाया जेब्लायबो गोथाव जायो दे कमेन्ट खालामलाय लोगोफोर एसे दसे गोलोमजोबदोंलै नै अयथासार दहाय फुङावनो फैदों नालाय आङो ओमफ्राय अखा हाहां जादोंमोन आरो 50 जन ओमफ्राय दा अखा हाहां जानायखाय जिकेट गानबोबाय ओमफ्राय दाना नै सान्दुङा अयथासार जाबाय आरोना कमेन्ट खालामदो दे लोगोफोर एसे मा सिरिल' नायलाखोलै ओरै फै लोगोफोर 83 जन दङ कमेन्ट खालामदो दे एसे ओइ आदा अबा माथो सैमाबो बिदिनो अरलायनानै रानना जानो रोङिनि खालि अरलायनायल'खा आरोखि ए कमेन्ट खालाम बयबो कमेन्ट 23 खालाय जन बैसागि बसुमतारी बहानि नोंसोर जों चिरां डिस्ट्रिक्टनिलै बैसागि बसुमतारी चिरां डिस्ट्रिक्टनि जों खैला मैला हालामनि चिरां डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय नोंलाय बबेनिथो जाखो दा आइलेण्डआ साहा लोंगासिनो आरोना कमेन्टखौ हरजोबगोन दे आं ओमफ्राय BS क्रिस्टियान बड' नाइस आदा होनदों थेंकिउ ब्रादार BS क्रिस्टियान बड' ओमफ्राय नमिता बर' हाय होनदों नै हाय आंनि लाइभआवहाय फैनायनि थाखाय ओमफ्राय बेजों लोगोसे बैसागि बसुमतारी आं राङापारा सनितपुर अके थेंकिउ राङापारा सनितपुरनिफ्राय हरनायनि थाखाय आं सनितपुर थांगासिनो दङ बे साननैसोनि गेजेराव आंखौहाय लोगो लानो हागोन दे आं सनितपुर थांगोन आं लाइभ फैखागोन साननैसोनि गेजेरावनो थांगासिनो आङो सनितपुर ओमफ्राय खबर सबर माब्रै कमेन्ट खालामनो हागोन बयबो लोगो मोनगोन दे ओमफ्राय बेजों लोगोसे सिलसिला हारि होनदों हाय आदा सालिसा हारि बयबो कमेन्ट खालामदो दे नै आंजों लोगोसे ब्रादार सासे बिथांनिबो चेनेल दङ बुंहरदो दङ मा चेनेल एके बर' औ एके बर' आरोना भिजिट खालामहैनो हागोन गोदानसो औ गोदानसो आरोना एके बर' ओमफ्राय आङो मोनसे जायगायाव फैदोंमोन मानो होनोब्ला बे ब्रादारमोन आंखौ इमिडियेटलि लिंहरदों बे हिसाबैनो आङो फैदों भिडिअखौ आं दा होथ'नाय जानाय नङा दा आं
6टा जेब्ला टाइम जाबाय अब्ला आं भिडिअखौ पाब्लिक खालामगोन आरोना जिथुनाखि दाख्लै बावैसो आं मोनसे भिडिअ होदोंमोन बेनो जाहैबाय चिरां जिल्लायाव जिथुनाखि ओरैहाय आइ फुवालिजों फैग्रा आइ नदीखौहाय ब्रिज गोदानै बानायजानाय जादों नालाय ओमफ्राय दा बेखौहाय अपेनिं खालामगोन होननानै दाख्लैहाय बे ब्रिजखौ मावनाय जिथुनाखि PWD इन्जिनियार एसिस्टेन्ट इन्जिनियार सारा बुंदोंमोन नालाय 5 तारिखनि खोथा बुंदोंमोन अपेनिं खालामनाया ओमफ्राय दा बियो माने पस्टपन जाबाय माखासे खामानि नांथानानै दंबावो बिनि थाखाय आरोखि जेनेबा ओमफ्राय दा पस्टपन जाबाय थाबाय आरो ओमफ्राय दा खोनानाय बायदिब्ला 8 तारिख 9 तारिखबो बुंदों खिन्थु बेसेसिम सैथो बुंनो हाथ'ला आरो ओमफ्राय बिनि गेजेरावनो माखासे बे ओनसोलनि माखासे रायजो राजाफ्रा एसे साबायखर बावहरदों आरो जेनेबा बेफोरबायदि भिडिअ दङ दा लाबोगोन आं ओमफ्राय कमेन्ट खालाम दे बयबो रोमै बसुमतारी होनदों अबेयाव दंहैयोलै होनदों आङो आइलेण्डआवसो दंफैयो रोमै सिस्टार ओमफ्राय नोंलाय माब्रै दङ आं आइलेण्डआव दंफैयो एसे आइलेण्ड होननानै बुङोब्लाथ' नोंथांमोना निस्सय मिथिखायो माबेबायदि जायगा मा बाथ'बाय माथो बा खुगाखौनो दाफ्राल' मोनलायलांसै मारै दं रोमै खबर सबर ओमफ्राय बेजों लोगोसे बैसागि बसुमतारी राङापारा मा जायगायाव फैगोन आं माने एक्जेक्टलि मा जायगा बेखौहाय आं मिथिथ'नाय जायाखै दे माने जों सासे ब्रादारा आंखौ लिंनाय हिसाबै आं बेयाव थांगोन ओमफ्राय आं मा गामिथाय बेनिखौ सोंनानै लाफाखै आरो ना जिखिया जा राङापारा आं सहैगोन जिखिया जा मा जायगा जिखिया सनितपुर आरो सनितपुर होननायावहाय थांगोन आरो सनितपुराखौनो राङापारा होनो नामाथाय आं बारा मोजां मिथिजोबलाय लाङा सनितपुरनियाव लिंदों आरो आदाया ओमफ्राय सिला नार्जारि बरिया होनदों रोमै मोजां अके थेंक इउ ओमफ्राय खबर सबर मारै लोगोफोर बयबो कमेन्ट खालामदो दे दाफादाबनो मबाइल गंथाम लादोंलै नो मोजां नुदों कुवालिटिया खेंसाय नोंनिहा रोमै मा ओंख्रि जाखो बबेखौ नांगौ नोङो खेबनाय कुवालिटि मारा लाइटनि कुवालिटिया मा जाबाय इउटुबाव नोंनिखौ नायहैनो दे बयबो कमेन्ट खालामलाय लोगोफोर एसे बयबो फाटाफाटि केमेरायाव मैला हाद्रि नांनानै दङ नै नोंथांमोना पिक्सारखौ मोजां क्लियार नुवाखै नामाथाय बारा मोजां नुवाखैथ' नै आं नायदों ओइलाय केमेरायाव मैला दंलै अयथासार मैला दं है थाथ'थ'सै ओरैनो कमेन्ट खालाम थाबथाबायसो देलाय लोगोफोर कमेन्ट खालामलाय एसे माबाफोर जुदि कुइसन खालामनो गोसोब्लाबो कमेन्ट खालाम मा एसे लकेसनखौ नायगोन नामा एसे लकेसनखौ नायनोब्ला खिथानोसै आङो दे राइटनो थेफासुमोननि दखानाव दं आं नै ओरै आदामोन दङ नै ओरै आदामोन साहा लोंहोदों बेयावहाय नै आदाया साहा लोंहोबाय ओमफ्राय बोनो दङ नै दखानावहाय दान्दिसे जिरायथ'बाय दासो सफैदों जोङो नै आदायाबो मोजांखा दा आदा ने मोजां नोंनि बेवहाय नायफादों माबे दखानाव दं होनना सोंहरदों नै माथो दखानावसो दं होनदों नै दान्दिसे अखा हानायसै नै गोसोमल' जाबाय ओमफ्राय नै दसे जिरायथ'बाय जोङो दा आंजों नै ब्रादार दङ ब्रादार अशक बिनाव बोरमा मानै बिदों आं बोरमा जोलैनो देदला हरगोन ओरैबायदि बिमा गिदिर जा दं मासे बिमायावनो माबा फिसा जायो आरोना रावबो फोथायनाय नङा आं भिडिअबो होखांबाय ओरैबायदि गिदिर आं जोलैनो लांनांगौ मानै बिबाय आं बान्दि र' बान्दिलायनो हायोबो मा होनोमोनलाय बान्दियालाय फिसा बिदिखौसो होनो दा ने फिसा जारोङैखौ बान्दि होनो आरो
ओमफ्राय रोमै बसुमतारी आलु मटर दाउदैसो अके दे थेंक इउ इदिफ्रानो मोजां मिरामिसफ्रानो बारा ना बेदर जाजाया केकनिफ्रा देम जायो बांद्राय ना बेदर जाजाया फैथ'वा ना न'आव बोराय है आं थांथ'नाय जानाय नङा दानदिसे थांनानै थांनोसै आङो एसे भिडिअ लाबावनांगौ दङ बैयाव दाबसे जायगायावहाय बेखौ नेनानै भिडिअ खालामनानै थांनोसै आं गोबाङैनो भिडिअ लानांगौ दङ ओरैहाय ओमफ्राय नोङो दा थांदो आमगुरियावहाय माबा टाइम जाला दालाय खयथा जाखो बार'था एकथासोआव थांदोरा थांनानै ओमफ्राय दा थिनथा सारिथासोआव मोननायनि खालामबानो जाबाय मुलिया दा फन हरनोसै आं रिटेनखौहाय गावगा लांफैथोंसै ओमफ्राय जोंसारनो हरदो दालु होननानै ओमफ्राय बे रनजित मोनाखौ गाबोन लांफैदो न'आवनो ओमफ्राय जहर आलि बिहरबावदोंमोन मुलिया जिखिया जाया एनायखौ गाबोन बानायना हरनोसै आङो जहर आलिनिजों रनजितनिजों गाबोन बानायना हरनोसै बे जोंसारनिखौ जों रिटेननिखौ जों दिनै बानायना हरग्रोदो नोङो दे बानायग्रोदो दा एकथा बा देरथासोआव थांनानै लायदो देरथासोआव थांब्लाबो जागोन ओमफ्राय माखासे मुलिफोरखौ होजोब मोजांनो मोजां बानायना हर एकदमबारे अरिजिनेल बानायना हरखादो फैसायानो 3000 बिल' थोयो आं दा जे जायगायाव सहैयोब्ला आङो फन खालामहर बेसेबांनि मुलि लाबोनांगौ बेसेबांनि मानांगौ आं थोनहरगोन ना होनलाय माथो आर.एन. मुसाहारिया आंनि मिसेस दे लोगोफोर बे आर.एन. मुसाहारिया भिजिट खालामहै चेनेल दङ फिसानो इउटुब चेनेल बारा इउज खालामा देरसिगौ चेनेला हाब मोजांनो माथो आब' खावथों खावथांबाबो जानोसै माथो जानो बुस्थुलै गयलै बांलादेशनिनोलै नंगौमा जोंनि बावनि नङा चिरांनि नङा आरोना गया बांलादेशनिसो थोआ बाजै आं फिसाल' नांगोन सुनियालाय आइ जोंबो थांफुजायाना नांला बाजै ओमफ्राय सुनिसो आदानाव दंदां सुमिखा अफिसियेलाहाय होनदों सुनै सुमिखा अफिसियेलाहाय थेंक इउ जयेन्स नार्जारि हेल' होनदों हेल' ब्रादार आंनि लाइफआव फैनायनि थाखाय जारलालै होनदोंनो सुमिखा अफिसियेल VOBAC अखा हाहां जाबायलै लोगोफोर ओरैहाय नोंथां मा रोखोम जादों गैला माथो नै लोगोफोर एकदम बोरायल' नुसै आरोना नै सम्पा ब्लगआ जोंना भिडिअ हगारदों नुयो मैयाहाय दान्दिसे हाबहैहां जादोंमोन जों सम्पा ब्लग बाजेनावहाय है मिनिया सासे मा दान्दिसे हाबहैनिथ' होननायखाय नायहैदोंमोन गुवाहाटियावसो दंहैयोना मानसियानो गयल' जाबाय थायोनो है दासो जादोंलां दासो खनसेया खनसे नै उसुआव खनसे जादों गयखौ आइबो आंसो जानो थिनख्लाबदों आरोना साहाबो लोंबाय जादो होननानै नै होद आं सुनै जायालै सालायदो लाबो एसे सोलादो होद सोलालै आब' ओमफ्राय फ्रिसमिका अफिसियेल मा होनदों फ्रेन्डस जादो दे होनना अके थेंक इउ दे फ्रिसमिका अफिसियेल थेंक इउ दे आंनि लाइफआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच नैबो चेनेल दं आं दा सापर्ट खालामना हरफिनगोन दे जेखिया जा लाइभनि अनगायै बेलेग भिडिअ'हाय हाय बा हेल' खालामहर आरोना आं दा चेक खालामनानै आङो सापर्ट खालामफिनगोन दे नोंथांनि चेनेलखौबो सापर्ट खालामहरगोन आं मानो होनना बुङोब्ला जों गावजों गाव सापर्ट होलायाब्लालाय बोरैथो जोंलाय माबा जानो दा बेनिखायनो जोङो सापर्ट होलायनांगौ गावजों गाव बेखायनो आं फिसा फिसौ गासैबो इउटुबारफोर जाया मानो जेसेबांनाखि सहाय लुबैयो आं हानायखिनिखौ आं सहाय होयो आरोना मानो होनना बुङोब्ला आंबो दासो रायजो राजानि अनसायनायाव एसे दावगालांनो हादों दा जेसेबांनाखि आंखौ मोजां मोननानै बे प्लेटफर्मसिम लाबोदों आं गासैखौबो आङो साबायखर बावहरो आंनिफ्राय बा नोंथांमोनाबो दिनै आंजों लाइभआव दं साबायखर बावहरो आं दा बेनिखायनो बयबो जुदि चेनेल दङब्ला मोजां बाहायलां समाजनि मोजां मावलांनो नाजा दा बयबो रायजो राजानिफ्राय अनसायनायखौ मोनखागोन आरो निस्सय
दा जोङो बेखायनो समाजनि माबा मोनसे जेंना जादोंब्लाबो बेखौहाय माने जों माब्रैब्ला सलुसनाव लाबोनो हागोन जों बेखौ सिन्था खालामो सिन्था सरजा खालामो माबा मोनसे सोरबा खैफोद आफोद दुखु निदान गोलैनाय जों गासैयावबो जों एटेन्ड जागोन आरोखि ना दा बेनिखायनो आङो बयखौबो सापर्ट खालामो आरो सापर्ट होलायनाया मोजां जों बर'जों बर' गुबुन हारिफ्रा नाय माबायदि सापर्ट होलायो साब खालामना हरो बिदि आरो बे ब्रादारनिबोथ' चेनेल दंखायो दङ बेनिखौबो भिजिट खालामहै गोदानै खुलिदों गोदान पेजसो सलायो ओमफ्राय पेजआथ' मनिटाइस जाबाय दा पेजआ मनिटाइस जाबायमोन ओमफ्राय पेजथ' नङामोन प्रफाइलमोन ओमफ्राय दा आं बेखौ बाहायला आरो दा इउटुबखौनो बाहायसिगोन बसुमतारी ब्लग 1 दङ पेजआ बेखौसो बाहायसै आरो दासो 48 ना बेसेबांबा थांदो आरो बावाखै दाख्लैसो खुलिदों नालाय सप्तासे जाबाय जों बयबो जौगानांगौ बर' जौगानो हानांगौ जाहाथे जोंनि बर'नि गेजेरावबो बेफोरबायदि इउटुबारफोर दं सिनायथि जानांगौ बयबो ओंखारनांगौ बयबो जौगानांगौ हा सोरबा बायदिया साननो हागौहाय उमुङाबो बेबायदि ओंखारोब्ला जोंसो डाउनाव थागोन मागोन बिदि बायदि सानलायनो हागौ आरोना खिन्थु बिदि नङा जों बयबो हेफाजाबसो होलायनांगौ आरोना गावजों गाव दे कमेन्ट खालामदो सोरबाफोर गोदान गोदान फैलायबाय नामा एसे लाइफआव ओमफ्राय सोरनोबाफोर बोरमा जोलैनो नांगौब्ला कन्टेक्ट खालायनो हागोन आरोना एसे उनाव बोरमाया ओरैबायदि मोजां गिदिर मोजां गिदिर बोरमा दं बोरमाया इनावहाय जोलैया मोजां मोजां आरोना न'निनो गोदो बिहाव बिखुनजो हरदोंमोन आरोना हाबा लाजेननाय समाव दा माबसे जाना दं दा 35थासो दं खोमा नुबाय दा 35था हानजाखासै बिराद जोबोर गिदिर गिदिर आरोना बिनि बोरमाया बियो इउटुबावबो होगासिनो दङ भिजिट खालामना नायहै बिनि इउटुबावहाय माने माबसे जायो होनदोंमोनलाय माबा बिमा मासेयाव माबा फिसा जोनोम जायो आरोना रावबो फोथायनाय नङा ओरैबादि गिदिर गिदिर दे बिनि बोरमाया आं देखायगोनबो र' भिडिअ खालामनानै गाबोनफोर सम मोनोब्लाबो खेबनायनि गैया नोंहा आंनावहायबो दहाय फुङाव लानायनि दंमोनलै मोनसे अयथासार गिदिर गिदिर बेनि बोरमाया बिमा गिदिर दा बा अजय राय केमन आसो खबर ठीक है चलो भाई खबर ठीक है अजय राय केमन ছিল बबासा सबाय ठीक ছিল ना नै लोगोफोर बोरमाया देखायसै नै अयथासार दङ नै फिसा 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 खेबदों आरोना नै मोजां नुवाखिसै मोदानबाय लायनो अयथासार फिसा जायो मोदानो मोजां नङा लाय बोरमा अयथासार एरबाय आरो बोरमा गिदिर कमेन्टखौ नायजोबगोन दे जेबो टेनसन दाला कमेन्टखौ नायजोबगोन ओमफ्राय उइल कुमार नार्जारि होनदों मोजां आदा होनदों थेंक इउ अजय रायाखौथ' नायखांखाबाय ओमफ्राय प्रेमिका ब्लग दा मोजां दे आदा होनदों अके थेंक इउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय ओमफ्राय मा होनदों ओइ कुमार नार्जारि मा होनदों बबे जायगानि जाखो जोङो चिरांनिलै ब्रादार दे चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैला बिसतिसनि सिङाव थानाय पर्बतजरा गामि जोंना नै बिथांमोना आइलेण्डआव आरो दा आं आइलेण्ड होननानै बुङोब्ला फाथाबारि ओनसोल ओरैबो आइन'दि दै थाबाय ओरैबो नांगोलभाङा दै थाबाय दैज्लां बोथोराव ओरैबायदि दै देरो नावानो जावनो हाया आरोना मानो होनना बुङोब्ला भुटान हाजोनिफ्राय फैनाय दै ओरैबायदि डेन्जार जाखायो गोबांथार बे दैजों मोगा मोगि जानानै सोरबा बायदिया जिउ गोमानोबो गोनां जाबाय सोरबा बायदिया स्कुल फरायनो थांनाय मानाय मोगा मोगि जानानै खाथा कलम बेबायदिनो बाइक बायदिसिना साइकेल बायदिसिनाबो गोजावलांनो गोनां जाबाय दा मोनसे जाबाय दालां जिथुनाखि अपेनिं जानो थांगासिनो दङ नोंथांमोनाबो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नुखाबायबो जानांगौ दा बियो 5 थारिखनि प्रग्राममोन दाख्लैहाय PWD एसिस्टेन्ट इन्जिनियार सारा आंनोहाय कन्टेन्ट होदोंमोन दा बेयो पस्टपन जाबाय आरोना फावसायसिगोन ओमफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिमा दैलामजों बिमा दैजों मोगा मोगि जानायनिफ्राय एसेब्लाबो आरायग' मोनसिगोन कमेन्टखौ नायजोबगोन दे दालां जाबाय दा बेबायदि आरोखि ओमफ्राय खानाय गोजानि मुलि फानो नागिरनाया दिनै लिंहरदोंमोन
दामा बेनो आंनि हिन्जावा माबालाय सो कमेन्ट हरलायबायलै माबा खानाय गोजानिनो खानाय गोजा खालामनायसिनो खालामथों मानो होनब्ला हिन्जावफोरखौहाय एसे देलायहोनो हानायानो मोजां आरोना गुबुनफ्राबो समायना नुयो जाहाथे जोंबो एसे सनमान मोनफायो खोमा एसकेनि हिन्जावाबो हनै होननानैहाय नेगेटिभ बुजिनाङा दे मानो होनब्ला गाव गावनो देलायहोनाया मोजांखा साब सिखोनाव थाखानांगौ मानसिया बयबो आंथ' देलायनायखौ गाज्रि बुङा सोरबा बायदिया दुगैस्रां लोबस्रां गावखौ देलायस्रां थानांगौ आरो अननानैहाय बेलेगफ्रा बेलेग बुजिनाङा आरोना देलायथों आंथ' फैसाखौ गारबोफ्राङाखै अनलि 300ल' गारबोदोंमोन आङो ओमफ्राय फैसाखौ आंसो लानानै फैदों नैबे पकेटावहाय माखासे फैसाखौहाय माथो खालामबावनो बावबोनायखौलाय औ नै एस खानै लानानैसो फैफादों बिल'खा फैसायाबो गैखा टेनसन दाग्लाय दा फन पे खालायना हरथोंसै नै दहायनो फैसा बोनजादोंमोन लाखायो दहायनि साहा लोंनो हरनाय फैसाखौसो बोरैबा सोना लाफ्रांबावबाय मा ररा मा मोनहैनांगौरा मा थांनांगौ लाइभआव दं मा नै जों थै फैसा खि इउटुबारफोरनाव खिजोबमोन आरो बिदि दा होननानै दालारा नों कमेन्ट नायनोसै दे कमेन्ट फैबाय नार्जारि ब्रादार फैदों नै बिजिनिफ्राय थेंक इउ ब्रादार दे मा खबर ब्र होनदों मोजांलै ब्रादार नार्जारि ब्रादार दे रानि बर' होनदों हाय आदा मा होनदों आं दासो आदा सना होनदों थेंक इउ सिस्टार सना रानि थै बिदिनो आरो मोजां मानसिफोर दं एसे बांद्राय कमेडियावबो लाबोजाथ'आ र' कमडि ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों नै प्रेमिका अफिसियेल मा होनदों नै बेसे लागोन दे माबिया बिबा खानाय गोजाननि ना मानो बिबा आंथ' फुनपेना जाहैबाय सिस्टारमोन जोंना मेसेज लायगोननो लायदों ओमफ्राय बेजों लोगोसे प्रेमिका मा होनदों नांगौमोनथ' होनदां बे आरएन मुसाहारिया आंनि मेसेज दे नोमबाजै नायहैनो हागोन आरएन मुसाहारि प्रेमिका ओमफ्राय आंनो न'नो अके फैसाफ्रालाय दङ बेलायलाय गोजाल' दङ थासा मा दंनो गाद्रा खालामनायनो गुद्रा फैसा नायनो फैसा आरोना गाद्रा गुद्रानो मा खालामनाय सबसे गोरिबा आंलै ओमफ्राय आरो नैबेयाव दङलै बेसेबां खालामनाय बेयाव गावलानो ओमफ्राय जायो आं 10 थाखा बिबाय नै गय जानो ओमफ्राय मा होनदों प्रियंका दसे गहपुरसिम जानोलै जों थांखांबाय खेबसे आं सिगां जुनाइनिफ्राय फैबाय आरोना जुनाइ ओरै सिलाफोथार मुरखंसेलेकनिफ्राय ओरै खोलाहा थांदों आङो बगिबिल दलाङाव थांदों डिब्रुगड़ बेनिफ्राय ओरैहाय माबा फैदों आरोना गहपुर धेमाजि गगामुख बिश्वनाथ सारियालि माने गामियाव बारा बेरायबोनाय जायाखिसै आरो बिदि आरो ना ओमफ्राय गहपुरसिम लाबोनो हागोन दा दे जोंना ब्रादारा मा होनो र' जेखिया जा बिसनाथथ' नङा माबासिम थांनांगौ दङ मा होनोमोनलाय रा सनितपुर डिस्ट्रिक्टसिम थांगोन आरो सनितपुरसिम थाजिम मुसाहारि मा होनदों बोरमा फाननो नामा जोलैनो नांगौमोन औरा नैबे ब्रादारनाव दङ फानगोन खिन्थु अयथासार गोबां दं दे 35नि बारा दंसै फिसाया ओमफ्राय बिमाया अयथासार गिदिर आरो बेना बिमाया जोलैनो ओरैबायदि मोजां माब्रै माबाख्लाय जाखायो आरोना रावबो फोथायनाय नङा निस्सय फैनानै नायफैब्लासो बुजिगोन आरोना माबाख्लाय जोनोम जाखायो बोरमाया ओमफ्राय गाइखेरा होदेरनांगोन ना मायो होनाङा गावनो बासि दौखायो दानि दङ बिमाफ्रालाय ओमफ्राय बिमाथारा मा फिथाइ दं दालाय बिमाथारा दा दङ बिदिनो 10थासो दं फिसाया गोबां दं जाहैबाय 35था ओमफ्राय आंबो जोलैनो बिदों दे बेनि जोलैया बिराद मोजां नालाय आंनाबो सिगां दंमोन मोजांनो ओमफ्राय मा होनला महाय मा मोनजाबोखो खिस्रायनानैसो माबाना हरदों गांसो थैनायनिखौ साना होननानै
ओमफ्राय दामनानैबो हरदों बुनानैबो हरदों ओमफ्राय बिदि फाननांदों आरो ना मोजांथार बोरमाया बेना थाजिम ब्रादार ओमफ्राय फिसाला अफिसार बोरमाया औ बोरमाया गिदिर गोजा बेना ओरैबायदि मोजां मोजां नार्जारि ब्रादार नै नोंसिना लोगोफोरा जोंनि बिजिनियावसो हाबा जाफैजोबदों सोररा लोगोफ्रा सोर सोर जाहैदों बिजिनियावलाय हाबा फंबायनाव खोन्थाहरलाय ब्रादार नार्जारि ब्रादार बिजिनियाव सोर सोर थांदों दे कमेन्ट खालामहरलाय आंनि ओरैहाय इमिडियेटलि दाबसे जायगायावहाय भिडिअ दंमोनलै एसे दिनै बड'लेण्ड लेंगुर राइडार शिबनि हाबायाव आच्छा सोर सोर थांदों नोंसोरलाय ओमफ्राय मा होनदों प्रेमिका अफिसियेला मा होनदों नै गाइखेर होनायाव डिस्टार्ब जायो ओमफ्राय माबा बोरमा फिसा जायोबा राननानै दौओनो मालाय मानसि दैनाङाखै आरोना दा बर्थमान गावनो आलदा आलदा दौओ लिंलांनानै आच्छा जेनेबा मानैसोखौ एबा माथामसोखौ दौखांबायब्ला बियो दस्रा साइडजों लिंलांखुमानानै दौहैयो आरो बिमाया माने जों नोजोर होबाय थायो नालाय आच्छा मा स्टाइलै खाङो बेखौ दा बेबायदि आरोखि खोनाखाबाय जानांगौ दा निसय बिगोमानो खोन्थाखाबाय माने बे बुस्थुआबो संसार जानाय समावहाय जोङो दाउ अमाखौ फिसिनांगौ जायो नालाय बेनिखायनो फिसिलांनांगौ आङो एक्सुवेलि अमाखौहाय फिसियोब्ला गोथौयै साननानै नायोब्ला आदि बायदिल' जायो गुन्दैनि दामाखौ नायहरदो ओरैबायदि गुन्दैया दाम 20 थाखा ओमफ्राय अमा फिसायाबो ओरैबायदि दाम नोङो गैयालाबो आदा मन बारा बिदरनि अमा फिसायावनो गारग्रोखानांगौखा ओमफ्राय नोङो गुन्दैयाव गारदो नोङो 20 थाखाखालाय नों अंख' खालामोब्ला उल्थासो थाङो दा बेखायनो आं अमाखौ लानो बायो आरोना बेलेगफ्रा मा बुजियो आंनिला अंखआ बेलेग जाहैयो आरो माने अमा फिसिनानै लाब खालामनो सानोब्ला माने बुहुद खम फैयो बोरमाफ्रा मानो होनना बुङोब्ला नों जोथोनल' लानांगौ बिराद मोजां गांसो जानानैनो थाखा माबा खालामनो हायो आरो आरजिनो हायो बोरमाफोरनिफ्राय दा बिदि आरोखि ओमफ्राय मा होनदों थाजिम नार्जारिया लायनांगौलै मासे बेसेबां लागोन लांफैनो हागोन मिलायगोन ना बेलाय माथो बाजाराव बेसेबां दाम मोनो बेफोरखौनो माबाबाय बेखौलाय माथो ओमफ्राय मा होनदों कन्ट्रल लानो कन्टेक्ट लानो आं मा होनदों नांगौ आङो आदा बोरमाखौ मोनलांगोन गहपुर सिम लाबोनो हागोन दा ना गहपुरसिम लांनांगौआबो जारला दंलै ओमफ्राय नार्जारि ब्रादारा मा होनदों नै बर' राइडार मेम्बारफोर फैलाव गरम दा फैलावमोन थांदों ने आच्छा थांथों दे जेबो नङा ओमफ्राय 28 मिनिट जाबायलै आं लाइभखौ दोननोसै नामाथाय लोगोफोर ओमफ्राय माथो बबेयाव थांबावनाय दालाय थांनायसै थांनायसै दा न'नि फारसे लारि दावलाङासैथो दे थाथ' आदा दे मा थांखायो दे थांखानोसै आच्छा थांनायसै आब' दे आइलेण्ड ओनसोलाव ओरैबायदि मोजांलै साइलेन्टनो बेयावबो दखान जाबाय नै बिराद मोजांनो बैयाव थांदोंमोन ना नानि मोजां दा खबरसबर माथो ओंख्रि जाखो ए दे एसे लाइभसो होलाबायदों आं खनसे औ थांनायसै नानि बेयाव दानसे बेरायलाबायहैनो ओइ बियानैफोरखौ लोगो मोनदों आङो आंनो मासे हरदो ओरैनो जागोन बायनानै लांगोन र' आं ओरैबायदि फसायनानै दङ बिसिनि बोरमाखौ बायनांलाया मासे हरगोन आं र' एसे देरथों दिङारा र' आं बुंखाबाय दिनै भिडिअआव मासे हरगोन जै फैसा नङालाखि जायो नामा नांलाया दे आं लांफैखागोन ओरैबायदि गिदिरखा बेनि बोरमाया आसरितसो फाग्लासो आं दाखालि माबानिहासो नुदोंमोन बै बिगोल बिफाया बैयाव गिदिर होदोंमोनरा बिगोल बिफाया बिबायदिखा नोंनि बोरमाया
सरिसोलै आलासियानो लिंबाय आंनो माबा थांथ'वाबानो थांगोन र' माने दा बाबुआ एसे गोलैयैनो दङ नालाय जेब्ला बाबुआ एसे थाबाय सारनो रोंबाय अब्ला थांगोन आरो ओमफ्राय जोंना मिनिया दा फुराया हनै खालि मयबा एसे बायना थाखायोलै मानसियानो नै खना खनाल' थाखायो रा जागासिनो आं गय ब्रेकफास्ट मा बे गया ब्रेकफास्ट जायो ब्रेकफास्ट मा जायो नों जेनेबा संसाराव मा जाग्रा बुस्थु दं आं बेखौनो जाजोबो मोनसेबो बासिनाय गैया जाजायिखौल' बाद जाजायिया मा बुस्थु जाजायिया बेफोरनोसै माखासे माबाफोर दङ जाग्रा बायदिसिना मुवा जेन'बा सापस हमना लादो अन्थाइ बाला हा बेफोरो जाजाया लहा जाजाया खिल' बाद माथो नों खिखौबो जानो लुबैयो होनदों सोरनिखौबा बे सिख्लाफोरनि मोजांनि खिनायखौ जायो होननाया सोरनि खिखौ जानाय होनदोंमोनलाय नों लाइटमा दंगासिनो दंखायो नेट पेक खारनायनिसो होदो नेट पेक जोबलायबाय नामा ओमफ्राय दा थांनोसै जों फैदोंमोन आइलेण्डआव जागौमोन ना थांसै ओमफ्राय नार्जारि ब्रादारा मा होनदोंनो आइलेण्डखौ एसे देखायलाय आइलेण्डखौ बाजारखौ आइलेण्डनि बाजारखौ नायनाय ना ब्रादार आइलेण्डनि बाजाराथ' आइलेण्ड ओनसोलाव गोबां बाजार दंलै फिसा फिसानो दा नैबेखौ बुङो दद्रा बाजार नै बिदि आरो बे दद्रा बाजार जाहैबाय इयो माने दा मानसि जाया दा दाथ' सानजौफु नालाय रावबो बाजार थाया बेलासिब्ला अयथासार जायो ओमफ्राय जोंबो थांनायसै मा होनदों मावजि बायदो नुदों मावजि बायदिसो नुदोंनो माथो नोंखौ हिन्जावा नै माबायदि नुदों मावजि बायदि नुदों मावजि मावजिथारा इयो नायना सालायनांगौबो गांलाबखा